दिनै 24 अक्ट'बर 2022 दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा मोनसे धोरोमारि दावबायनाय फोसाब सोलों आरो जौगाखां बे मोन्थोरखौ लानानै बे हाबाफारिखौ दावबायनाय हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थानाय जादों। दा बे थांखि बायदियै जोङो जोंनिनो तिनसुकिया जिल्लानि बेंडंआव थानाय जागुन बियाबनि गोथार बाथौ थानसालियाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेमा अमृत गयारी आखान्थि आफादगिरि बिथां, लोगोसे जोंनि लाइमोन आफादनिनो मानाव गेदेर बोसोनगिरि बोनथुम नार्जारी आरो लोगोसे दंफायो जोंनिनो आखान्थि आफादगिरि मानाव गेदेर बिष्णु बसुमतारी। जोङो बावहाय मैया फैनानै दिनै बिथांमोननि धोरोमनि माखासे आबहावा थासारिफोरखौ जोङो बिथांमोनजों सावरायफैनाय जादों आरो जोंनि जे फोसाब सोलों आरो जौगाखां बे मोन्थोरखौ लानानै जोङो धोरोम जौगाखांनायनि बाथ्रा, समाज जौगाखांनायनि बाथ्राखौ जोङो बेवहाय बिथांमोनजों जोङो सावरायलायनाय जादों आरो बिथांमोना नैबेहाय जों मोनथिनाय बायदियै दिनै 16 बोसोर बिथांमोना बे हादानखौ सेफायनानै बेवहाय 16 बोसोर जाफैबाय रायजो जानाया। दा बे बुब्लियाव जोङो बिथांमोननि दिनै आदा रेबत बसुमतारीनि न'खरावबो जोङो फैनानै बाथौ बिथा सिजौ गायनायखौ जोङो नुनो मोनफैदों आरो जोङो बिथांमोननिफ्राय मोनथिनानै मोनदों मा जोंनि बर'नि बाथौ धोरोमारि आसार खान्थिजोंनो बिथांमोना हाबा हुखा आरो जोंनि माखासे बावथिनाय खान्थिफोरखौ आरो लोगोसे फोरबोफोरखौ बाथौ धोरोमनि माखासे खान्थिफोरजोंनो बा बाथौ थान्दैनि बादिनो बिथांमोनखौ जोङो फालिबाय थानायखौ मोनथिनो मोनदों आरो बावहाय बिथांमोना खुब जोङो बाथौ धोरोमखौ मोजां जौगानायनि बिथिंखौ लानानै हाबा मावबाय थानायखौ नुफैनानै जोङो खुब गोजोननाय मोनदों। जोङो बिथांमोननो जोङो साबायखर बावनांगोन, जिहेथु बिथांमोना नैबेहाय अरनबारियाव बा हादान दानस्रांनानै एवस्रांनानै रायजो जाफैयोब्लाबो खुब दुखु सुखुनि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना बाथौ धोरोमखौ फोसावनाय फेहेरनाय बा बाथौ सानथौ सानस्रिफोरखौ जौगाहोनायनि बिथिङाव बिथांमोना गोबाथाबनानै समाजनि मोनसे आब्रुथिनि गेजेरजों समाजनि बेबस्थाफोरखौ बिथांमोना दैदेनबाय थानायखौ नुनानै जोङो बिथांमोनखौ गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो बे समाव साबायखर बावदों। लोगोसे जोङो मिजिंथिदों दुलाराय बाथौ गौथुम जेसेखिनि हायो जों गावनि धोरोमखौ जों दाबो सिबिगासिनो दं। जेसेखिनि हायो, जेसे रोंगौ, जेसे जों जेरै रोंनांगौ बिदि रोङा, बिदि जोंखौ एसे सोलोंफैबा मोजां जागोन आरो गेजेराव। जेनेबा गासैबो आर'ज गाबनाय, जेनेबा बाथौ बोरै मानो मा मावनांगौ, बावनांगौ, बोरै मा जेनेबा बावथि खालामनांगौ, बावथि बावखांनायसो जों माने रोंनाय जाया। जेसेबां रोंगौ बेखौनो गोजाननिफ्राय सिमेन्ट सापरिनिफ्राय बांसिन फैयो, जोंखौ एसे फोरोंफैयो गेजेर गेजेराव। बिदिनो आरो बेखौ एसे माबायोबा एसे मोजां जागोन आरो जोंना। बिदिनो फोरबोनि खोथाखौथ' बिदि जों बारा रोंबाङा, जेसेखिनि रोंगौ बेखौनो आरो खालामो। जे रोंगौ मोनबा फोरबोखौ। गोजोनफुर गोदान गामियाव जोंनिसिम दिनै जोंनि जायगायाव गोदान जायगायाव जेनेकुवा जों माने सलायनानै